Hello everyone, welcome back to Sia Vlogs. So जोंना दिनै मोनानि ओंख्रिया राजमानो मा राजमा बेलाय र' बेखायनो बाराम बायदि नुलायलाङोनो गोथाव जाथारोनो राजमाया बेखायनो नै बानायगासिनो मालाय राजमा बानायग्राफ्रा नै बोरै नायहरलाय बेखायनो र' मारै मारै बानायदों बिसोरो मा राजमा बे नायथारनि आंबो मोनजाफेराखैलै मा राजमा बेलाय दिनैसो दिल्ली मुम्बाइआव जाग्रा बावसोनो नै बा दिनै मोनजासिगोन राजमाजों माजों राजमाजों दाउ बेदरजोंनो जानाय नायनोसै दिनै माबायदि टेस्टआ राजमानिया नोंसोर जाफेरबायना जाफेराखै कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय राजमाखौ आंथ' दिनैसो खोनाफेरदों दिनैसो मोनजाफेरगोन आरो दा देखायनि मारै मारै बानायदों बिसोरो नै बेस्रा फुरा बानायगासिनो नै मानो बिदि जिरजोबखो नोंसोरलाय बिदि जिराबा थावा बिगुरा माबा गोखा गोखा मोनजायो होननाय खोनादों ओंखायनो नोंबो जाफेराखै जाफेराखै आंबो जाखांबाय मेरला माबायदि ओंख्रि जायो मिथिया ओंखायनोथ' फाजा जाफेराखै नङा जोंना फाजासो एवगोन बेखौनो मारै दाउजों फाजानो नै बारा बायदिसो नुलायलांबाय नै बे थाइबा पेकेट ग्रेभि ना थोरखा होनो बिदिखौ दालाय माबा सबाय बायदियानो मोनजायो एसे दालाय थाइबानि माबा मोनोना नमकिननि माबाया मा होनोमोनलाय बादामा बेबायदिसो नुलायलांबाय नै जिरनानै सेम टु सेम दा नायनोसै माबायदि बादाम बायदि मोनजायो ना माबायदि मोनजायो जिखुनु बिसोर बिदि जिरबाय आरो ना नै ओरैनावनो बिदि जायो बोरै देखायलाय माबा बायदि जायो आखाइ गोसोम गुफुर नुलायलायो नै एथ' केमेरा का खामाले बे माबा बायदि नुयो सबाय बिमा बायदिसो नुयो सबाय बिमा बेगर बायदि ओमफ्राय जिरबा नै नमकिन बादाम बायदि नुयो दा एवनोसै आरो बेखौ दाउजों ओमफ्राय गोथाव जानोसै गोथाव जायोना जाया गोथाव जायाबाबो गोथाव जानोसै नायबाय थाबानो जाबाय होमबालाय भिडिअखौ मा संदोंबावलाय लाफा फाजा लाफानो लाफाया फाजा ओमफ्राय बेयाबो फाजासो लाफा फाजा राजमाजों दाउजों मा होनो बिदिखौ ग्रेभि टाइप दिनैथ' गोथाव गोथावथार माथो ओंख्रिया होमबालाय लाफा फाजा माबा रेशमि ना मामोनलाय ना राजमा औ मामोनलाय राजमा ग्रेभिनो ओमफ्राय दालि बाब गोथाव गोथावथारलै ओंख्रिया दिनै र' आं नानिखौ नायगारसैलै नानिया उन्दुगासिनो आरोना सिखारगोन आं माखो नायनि नानिया उन्दुगासिनोसो जोंना नानिया उन्दुबायलै नानिखौ नायनि खोजिमा बिदै बायदिबो नुलायलांबाय बिसराथ' दंबावो बारा बुरजा गैलानो जानोसै बेखौ कुकाराव खनसे गाबहोगोरगोननो ओमफ्राय मोनसैबा मा होनदों बेदर मोनसैबा होनसै इउटुबाव जोंनि इउटुबाव हगारगोन आरो इउटुबाव नायबावसै दासो मोनलों नों साखौनो बेयाव राजमा रुबाय सोनायखौ देखायस्लाबासै कुकाराबो दावखोलायबावबायसो नै मोनायावबो साहा लोङो नै साहा खाबारि राजमानि दैखौ गारसैनो रुखांबाय खननैसो गाबोखांबाय जोंना एकदम खोमसि जाथारोलै लाइट लगायाखैना हाय जाबायबो दै खेबसेल' लखबदों गोजौआव मा टेकनिक बेलाय निन्जा टेकनिक गेस गनाय टेकनिकनो रोंगौलै नोंबो बोरै मादि जाखो गुरै जाबायना बे दा रुइबाय नै बेखौ थारमाने बियो बेदर मोनहांबा होसनसैल' आरोना बिदि दा टेकनिकआ बे जाहैबाय सिया बिमानि टेकनिक लाजलायनै बिदि होनजानो थाव होनो नागिरबाय नै थाव होबाय मा थाव बे पतन्जलि जोंनो बिदिखौ नांजोबगौ मा थाव होयो खिथानांगोन ना नोंबा
जेन'बा पतन्जलि होदों ना किसान थाव होदों खिथानांगौ पतन्जलि थाव बे पतन्जलि थाव बेदर दाउ बेदर ओमफ्राय नैबे पियाज सामब्राम गुफुर हाइजें तेजपात जिरा बानलु ग्लिजोबनाय एकदम बयलार नामा बेयो नै ग्रेन्डार फैनायनिफ्राय दाना मा उंग्लियो जोंना देनजारसो जाथावथाव नुबावबाय बेखौबो बे बेसेबांनि बेदरा आधा केजि बेदर बेयो आधा केजि बेदर आरो सामब्राम माबा माबि दंलाजोबो आरो दा थावखौ दुंग्रोबाय थावा फेंफोनाया नैबे एसे खारनांगौ ना ओमफ्राय होसनसै गुदुं जाबा जि गोथाव लोंबाय दे आयौ जेन'बा दिनैसो मोनलोंदों 1 बोसोरनि उनाव टेस्ट खालामनायखौ होग्रोसै वाव मोसालायथारबाय हनै थावाबो एथ' बुरजा होबाय पानिबो दंजोबाथ' बे माथो फामलु जोबसो सानो आं ए गोथाव जासिगोनथ' राजमाजों दाउजों बरिया जासिगोनलै दिनैनि ओंख्रिया मैयाना दाखालिबो बियो दाउखौ बरिया संदों हटेलनि बायदि एकदम बाजै हटेलनि बायदि मोनजाखादोंमोन दिनैबो बिदिनो संगोन नामा नों टेकनिकआ बिदिनोमोन ना एसे दखाननि बायदि संनो नागिरदोंमोन मिन्थिया एबार संफेरनो नागिरदों राजमाखौ दा मोनखांबा ज' जागोन ना सोंनाय नायसै बिबोनांनावबो बेदर होबाय टेस्ट खालामहोनाय नायनानै सोंसै गोथाव जादोंना जायाखै राजमा दिनै जानाय नायथारसै खोनाबाय थाथारो बेखौ मालाय दिल्लीना बे नङाबानो जायाना मा होनदोंमोनलाय दिल्लीना मुम्बाइना दिल्लीना बेखौ नङाबानो जायानो ओंखामखौ राजमा नङाबानो दाउ बेदर दंदेरो ना गैदेरा मिथिया जिखुनु राजमा ओंख्रि गैयाबानो जायानो हालासो जागोन माथो जाथावथाव नुखाबाय दानो आइयो दरसे जानोसै नामा जाया जाया बेखौ मोजां एवथ्रमनानै लाग्रोबाय दा नै राजमाखौ होनसै दा मोनसैबा होला मोनसैबा माने मोनखाबायानो एसे गोबाव एवखाबाय बेखौ दा राजमाखौ होबाय आरोना राजमाखौनो आङो माबा प्लासमासो होनफ्लांनो नागिरबाय थायो जाबाय अरजाया बरिया नुबायलै बेबो संफेरखायाखैमोनदां आन्दाजाव बेबो संफेरखायाखैमोन नाथाय जाखांबाय आरोना दस्रा संनायखौ बियो जाखायाखैबो जाफेरखायाखैनो आंबोथ' जाफेराखै दिनै जानाय नायथारसै बोरैबा नायबा बादाम बायदिबो नुयो बोरैबा नायबा खोजिमा बिदै बायदिबो नुयो आरो खोजिमा बिदैखौ होननानै गोसोखांबाय आङो माला खोजिमा बिदैनि टाइम फैगोन एबार खोजिमा बिदै जाथारसैलाय खोजिमाया देन्जा अरोलै बाब्राबलायखानांगौ गोथावखौबो बुंनाङा खोजिमा बिदैखौ हालदै सारस्रोलायबावबायसो सुन्दर नुलायलायसिगोन होनबाथ' बुंनांलामोन बेखौ दसे खोबसै ओमफ्राय एरफिनसै दै होनसै गोदौनोसै मोनबायबो जानोसै बरियानो अमा आदार हैनो नागिरबाय माखौ हैफानो राजमा बिगुरखौ हरफानोसै नो अमाया मानै दंलै जोंना खोमसि खोमलावथार दहाय ग्रुपनि मिटिं दंमोन बिसिना आं ओंखायनो अमा आदारखौनो होनो मोनाखैमोन डाइरेक्ट हजोंनिफ्राय मिटिंनिफ्राय फैबाय बियो ओंखाम ओंख्रि संफैबाय आलासिफोरबो सानैसो फैदोंमोन नालाय बिसोर थांखांनानै डाइरेक्ट ओंखाम ओंख्रि संनाय जाबाय अमाया मानै दं नैबेनि नामा बामबुरला बियो जोंनि न'नि जोंनि बिमामोन माबानाय आरोना फिसिनाय आरो जोंनिबो दङ जोंना दाब्ला बेनि नामा बामबुरला जोंना दाब्ला दङ हनै दाब्लानो होद'
दाब्लाया फानफ्रबबाय थायोलै जेरै दाब्ला एरै दाब्लाखा नै दा बानायथ'सै दाब्लानो होदो एसे गिख'दाब दाब्लाया जाद' दाब्ला राजमा मोनजालायबावसिगोनसो नोंस्राबो दिनै अमायानो गोथांथार एनजा गियाव अरनो नागिरबावोसो नोमाखै बावदावलाबायो फाग्लासो जागोन स' अमा आदार होखांनानै फैबाय आरोना एरनोसै वाव बरिया जाबाय माथो जा गोथाव मोदोमबाय गोथाव मोदोमथारबायलै मावजि गोथाव जायासै जाम्बि जि गोसो होनानै संखायो गोसो होनानै संबा गासिबो ओंख्रियानो गोथाव जाखायो आं गोसो होनानै सङालै माथो गोसो होनानै नोंथारदों बिदि जायो नामा सोरबा माइनास खालामोलै नोङो आंखौ सिं सिं मोनलायलायबाय गंथ'आ दैखौ होनसै राजमा रुनाय दैयाबो माथो मैला ला मैला नङा राजमा रुनायसो ए राजमा रुनायसोमोननो आंलाय मा अबेनि मैला दैखौ लाबोलाबायखो फायखोनानिखौसो लाबोबाय नामा सानदां गासिबो राजमाया मोननै मोनथामसो दं मोनदोंबावो बरिया एसे रानबावनांगोनदां साखिनायदो बाल साखिनायनो संख्रि रुटिफोरजोंसो बिराद मोजां जागोन र' जाबाय संख्रि जाहोसै गोथाव जाबायलै संख्रि जाहोसै थाग थिग जाबाय संख्रिया दा टाइमा 6:49 जाबाय थेवब्लाबो जाखानोसै बांसिन 7टाफ्राव जानाय जायोमोन नानि उन्दुनानै दंना दा नानि सिखारबा मोनजानाय नङा ओंखायनो थाब जाखानोसै औ उन्दुलाबाया ओरैनो सानाव उन्दुवाखैमोन नालाय दहाय बिराद गेलेदोंमोन भिडिअ मोनसे बानायदोंमोन नालाय जोंना ओंखायनो दा मोनबाय नै ओंखामजों जानोसै आरो रेडि खालामजोबखांबाय नै जानोसै वाव थोरसिफोरखौथ' बिराद साइज नुबाय ओमफ्राय नै टेबोलासो मारामथार बरिया नैबावल' नोजोर थांबाय थाबाय आंना साखिखांबाय गोथाव साखिनायावनो गोथाव मोनखाबाय एबार ओंखामजोंथ' माबायदि मोनगोनथाय ओइ जाम्बा थां वाव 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 आंना मा टमेन्टमेन्टल' जाखो बावलाय ए बयनाबो टमेन्टमेन्टल' लाफा राजमाजों दाउजों बरिया बेनि बेसे गिदिर होगोन नायनां एखेसो बोरै नोंना एसे बांसिन मा आलासिखाय बुदे देरसिन जोंना बाहान्दारा फिसा स्प्लेन्डार इन्जिन जाहैबाय नोंना जाहैबाय आयौ नोंनालाय मा इन्जिन नै इन्जिन गिदिर होननायखाय हरबावबाय आंना स्प्लेन्डारसोलै जाबाय थोबाय जाखावथारबायलै गोथावथार आयौ नैखौथ' नायलाय बागुरुम्बा हटेलनिफ्राय लाबोनाय बायदि नुखायो गोथाव मिथिया जायखिया गोथाव मोनना मा बेयो गाव संनाय नालाय थिग थाक होनदों गोथाव मोनो नों बोरो बेसे बुरजा जाखो नों आयौ नै बेना अबेनिफ्राय फैखो बे दरसेया ए लाबोखादोंसो नेथ' मोसालायसिगोन बे गोथावानो गोथाव मोसाथारसै आं